खुलुमबाय रंजालि बैसागुनि मुङाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरबाय आरो देरसिनफोरनो खुलुमनाय आरो आंनि समान समान बैसोनि सुबुंफोरनो गाहाम हामलायनाय आरो उन्दैफोरनो आंनि बोर सारस्रिहरनायजों आं रंजालि बैसागुखौ बरायबाय। बे रंजालि बैसागुआ देग्लाय जे 2024 मायथाइनि लकसभा इलेक्सनजों ज' बुजाबजानाय बायदि जादों। थेवब्लाबो आं सानो जे बैसागुआनो सायख'थि फैब्लाबो बिनि रंजानाय आरो बिनि जि ओंथि आरो गोनांथि बेयो जेरैबाबो खम जानाय नङा आरो बयबो बैसागुखौ गोदो गोदाय जेरै रंजादों ओरैनो रंजागोन। बैसागुजों लोगोसेयैनो जोंनि माहारियारि जिउनि माखासे दोरोंफोर आरो हारिमु सिथाबनानै दङ। जों बेखौ जोबोद आब्रुगोनाङै आरो माखासे सिस्टेमनि गेजेरजों जोंनि हारिमु आरो दोरोंखौ लाखिनांगौनि थाखाय बैसागु फालिनायनि हाबाफारिखौ जों लाबोयो। देग्लायनि बिसायख'थिया अनलायनाय आरो फोथायलायनायनि बिसायख'थि जादों। थांनाय समाव जोङो बुलाय सोलायनि राजखान्थि नुबोबाय आरो बुलाय सोलायनि बिसायख'थि नुबोबाय। एबार जिहेतु रंजालि बैसागुजों बिसायख'थिया ज' बुजाब जादों। रंजालि बैसागुआ जाहैबाय अनलायनाय आरो फोथायलायनायनि मोनसे फोरबो। थांनाय बोसोरफ्राव मानिबा गाज्रि मोनलायनाय एबा गोरोन्थि सानलायनाय दंब्लाबो ज्राब बावलायलायनानै जयै रंजानायनि मोनसे फोरबो आरो बे फोरबोजोंनो जिहेतु दानि राजखान्थिनि बिसायख'थिया बुजाब जादों जेला बे बिसायख'थियाबो अनलायनाय फोथायलायनायनिनो मोनसे बिसायख'थि जादों आरो 100% गणतान्त्रिक राहा लामाजों गाव गावनि साननाय बायदि सुबुंफ्रा डिसिसन लानानै आवगायलांथों आं बेखौनो मिजिंथियो। बावखुंग्रि फेस्टिभेलाबो मैयानिफ्राय जागायनानै दिनै जोब्बाय आरो बयबो न'खर न'खर गामि गामि दिनैहाय मोसौ थुखैनाय मोनसे हाबाफारिबो लायो आरो गाबोन जोङो लांदाङैनो बयबो गोसो गेबेङै न'आव बयबो गावनि धोरोम बायदि फुजा होनानै आरो फोथाराव ओंखारबोनानै एबा गाव गावनि गामि एबा ओनसोलफोराव जेरैबायदि हाबाफारिफोरखौ लानाय जादों बिदिनो ओंखारबोनानै जों बैसागुखौ बरायगोन आरो बे बैसागुआ बयनिबो थाखाय गोजोनथाव जागोन। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसुर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।